गं 200 नखरफोरनो समाज अनसाय मुवाफोर रानना होनाय जादों। दिनै 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय कासियाबारि आरो बुरासारा प्राइमारि मोननैयाव मुवा बेसाद राननाय हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ समाज अनसाय बिफाननिफ्राय राननाय जादों। बे मुवा बेसाद राननाय हाबाफारियाव एमएलए उइलियाम नार्जारिजों लोगोसे जमदुवार ब्लक खुंथायनि मावख'गिरि आरो मावफारिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनिफ्राय गासै 210 नखरफोरा मुलाम्फाफोरखौ मोननो हादों। समाज अनसाय बिफाना मुलाम्फा मोनग्राफोरनो होनाय बायदि गोनां मुवाफोरखौ बिसोरनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ सुफुंनो आरो बिसोरनि जिउ खुंनाय थासारिखौ साबसिन खालामनो थाखाय होनाय जादोंमोन। बे हाबाफारिया सानफ्रोमबो मोननांगौ नखरफोरनिसिम समाजारि रैखाथि आरो अनसाय मददखौ थि खालामनो थाखाय सरकारनि सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिया सानफ्रोमबो मोननांगौ नखरफोरनिसिम समाजारि रैखाथि आरो अनसाय मददखौ थि खालामनो थाखाय सरकारनि सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव जायगानि दैदेनगिरि, समाजनि सोद्रोमाफोर आरो मुलाम्फा मोनग्राफोरा बाहागो लादोंमोन आरो बिफान आरो सायख'जानाय थान्दैखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावहरो। दा जोंनिया वेलफेयार डिपार्टमेन्टआव एसटि वेलफेयार डिपार्टमेन्टआवहाय दा अनसुंथाइ सरकारनिफ्राय होनाय आवगायनाया हिन्जावसाफोरनि बा न'खर खुंनायाव जाय जिरादफोरखौ नांगौ बे जिरादफोरखौनो होदों सरकारा। बिराद मोजां जादों। मानो होननानै बुङोब्ला बे जिरादफ्रा सब समाय दैनन्दिन हाबाफारि मावनायाव गोनांथिथार आरो बेखौ मोननानै न'खरा जोबोद मोनसे अनसुंथाइनि गेजेरजों माने रेहाय मोनगोन। बेखिनिखौ सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थादों आरो बेबादिनो फैगौ समावबो मोजाङै मोजां होगोन होननाय बे सिमाङा जोंनाव जागायखांदों। आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैदों, थारैनो जोंनि सरकारा जेरेखम अनसुंथाइ होदों बेबादिनो जोंनि रायजो राजायाबो सिमांनि गोसो गुरै खावलायनाय जे रायजो राजायाबो बे हान्जाखौ, बे सरकार दानायखौ जाहाथे भट होनानै आरोबाव फैगौ समाव मोजाङै मोजां बिनिफ्राय साबसिन महरै देरहासार खालामनानै आवगायहोनो हायो। बेखिनिखौ आङो रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय जायो। बेवहाय गासै बुरासारा प्राइमारि आरो कासियाबारि प्राइमारि मोननैजों 210टा गासै मोनफा सासे बेनिफिसियारिया 8टा खरि आइटेम दङ, जेरै सि सुग्रा, बाल्थिं आरो गेस सुला आरो लोगोसे बिदिनो बायदि आरो। दिनैनि हाबाफारियाव मानगोनां जोंनि 4 नं जमदुवार ब्लकनि बिजाथि ब्लकनि एमएलए मानगेदेर उइलियाम नार्जारि सारजों लोगोसे मिरु आफादनि सोद्रोमा जनेन लैथो आरो बिदिनो लेङाइ आफादगिरिफोर ब्लकनि आरो आफादगिरि लोगोसे आं जमदुवार ब्लकनि नेहाथारि जानानैबो बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारि खुंफुंनायाव आं गावखौनो गाव जोबोद मोजां मोनदों आरो गोसोआ गोजोननाय फैदों आरो लोगोसे आसा खालामदों फैगौ समाव जोंनि बे आफादा मोजाङै बेबायदि मावफुंनायाव सहाय मोननायजों लोगोसे खामानिफ्रा साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन होननानै आङो मिजिंथियो।